बे मुकुटखौ बै बालाबारियावहाय बियो फुनानै गारहरनाय जायो। बियो बुङासै आंनि राजा नङा, जोंहा सासेल' राजा दं, बोलोग्रा इसोर, बेखौबो जों मुलुगमा लाबो। आमेन। 25 नाम्बारखौहाय जोङो नायगोन। स' दिनै जोंनि टपिकआ जाहैबाय जोङो सोलोंगोन वर्शिपनि बागै, द वे टु वर्शिप, मेथड अफ वर्शिप। वर्शिप होनना बुङोब्ला खुलुमनाय बा सिबिनायखौ होनना बुङो। खुलुमनायनि आदब, जोङो माबायदि खुलुमनांगौ, सिबिनांगौ, बेनि सोमोन्दैसो जोङो दिनैहाय सावरायसिगोन। स' वर्शिप होननानै बुङोब्ला जोंबो मिथियो एक्चुअलि, बाट जों माबायदि वर्शिप खालामदों, सोरखौ जों वर्शिप सिबिनांगौ, माबायदि खुलुमनांगौ, बे वर्शिप होननाया मा, बेखौहाय जोङो बाइबेलजों सोमोन्दो लाखिनानै जों सावरायगोन दसे सम। स' जोङो फार्स्ट लाइफ, जोंनि थांखांनाय समावबो जों इसोरखौ सिबिगासिनो दङ। एट प्रेजेन्ट जोङो दाबो इसोरखौ सिबिगासिनो दङ। इन फिउचार इयुनावबो जोङो सिबिगोन, माने जोङो सिबिबाय थागोन। बाट इसोरनि थिननाय बादि जोङो खुलुमनो रोंदोंना बुङाखै, नै बेनि सायावहाय जोङो सोलोंगोन। स' वर्शिप होननानै बुङोब्ला मोनसेल' रावजोंहाय बुंनानै फोजोबनो हानाय नङा। Worship is a community. Worship is a lifestyle. Worship is individual. सासे theologian बिदि बुङा, रिक वारेन, बिथाङा बुंदों worship is a lifestyle. स' जोङो जोंनि worshipखौ, खुलुमनाय सिबिनायखौहाय जोंनि लाइफस्टाइल खालामनानै जों लानो हायो जाहैबाय। स' लेट मी से, जोङो जेरावखि थाङा मानो, जेखि खामानि मावा मानो, जानो हागौ नोङो बबेबा मोनसे गोजान जायगायावहाय गारि सालायलांदों, जानो हागौ नोंथाङा माबा मोनसे खामानि मावदों, बन सिनदों, माइ गायदों, जेरावखि थाङा मानो नोङो बिफा इसोरखौहाय जेरावखि थाङा मानो नों खुलुमनो हागौ। नोङो मोनसे पार्टिकुलार मोनसे जायगानि गोनांथि गैया, टाइमनि गोनांथि गैया। स' wherever you are, नों जेरावखि थाया मानो इसोरखौ सिबिनो, खुलुमनो हागौ। That's why जोङो जोंनि वर्शिपखौ मा खालामनो हायो, लाइफस्टाइल जोङो खालामनो हायो। And worship is a community. जोङो दिनैहाय सोलोंनो जाहैबाय worship is a community. So worship community होनना बुङोब्ला जोङो बुंनि, आङो फैदों चिरांनिफ्राय, सोरबा फैदों उदालगुरि, बाक्सा, धुबुर, जोङो थारमाने बेयाव ज' जादों, ओरै क'क्राझारनिबो दंफैयो ने, ज' जानानै जोङो कमिउनिटि वर्शिप जोङो खालामदों। स' जोङो सोलोंनो जाहैबाय कमिउनिटि वर्शिप। फार्स्टआवनो जोङो थांनि, फार्स्टआव जोङो नायगोन गितमालानि 95नि 3-4-5खौ जों नायगोन। स' बेयाव रिजन दङ, जों मानो जोंनि बिफा इसोरखौहाय खुलुमनांगौ, सिबिनांगौ। बेयाव मोननै रिजनखौहाय जों मोननो हायो। फार्स्ट नाम्बार रिजनआ जाहैबाय God is a great. जोंनि इसोरा महाननो, जों बयबो बाहायदा इंलिश वर्ड ग्रेट, ग्रेट, ग्रेट। ग्रेट मीन्स महान। जोंनि इसोरा महान। जों फरायना नायनि दे। 3, verse number 3. For the Lord is a great God. जोंनि प्रभुआ महान इसोर, and the great King above all gods. आरो गासैबो मोदायफोरनि above गोजौआवहाय। Great King, राजा। बेवहाय small letter G जोंहाय लिरदों। Gods and goddesses दं ने, बे पृथ्वीयाव जों मिथियो 33 crore देवीफोर दं होननानैहाय। स' जोंनि बिफा इसोरा गासैबो मोदाय दावदायनिबो above all, बियो king, राजा, बियो महान। बेनिखायनो जों बिखौहाय सिबियो, खुलुमो। दानि सेकेन्ड नाम्बार रिजनआ जाहैबाय God is creator. जोंनि बोलोग्रा इसोरा बियो सोरजिगिरि। जोङो 4-5खौ नायनि। In his hand are the depths of the earth, the heights of the mountains are his also. 5खौ फरायनि। The sea is his, for he made it, and his hands formed the dry land. For in his hand are the depths of the earth. बिनि आखाया बे पृथ्वीनिबो सिंनि बाहागोआवनो। That means बियो गासैखौबो visible and invisible, नुनो मोननाय, नुनो मोनै गासैखौबो बियो सृष्टि खालामबाय। And the heights of the mountains are his also. गोजौ हाजोफ्राबो बे बिफा इसोरनिनो। अब्लाबोहाय जों नुनो मोनबाय दानिया रिजनखौहाय, जोंनि बिफा इसोरा मा, क्रिएटर, सोरजिगिरि। 5 The sea is his. लैथोफ्राबो बिनिनो, for he made it, बियो बिखौ बानायबाय।
and his hands formed the dry land. Dia bे हागुंनि गासैखौबो बियो सृष्टि खालामबाय जोंनि मेगनजों नुनाय जायखौ जोंनि नेकेड जोंनि मेगनजों नुनो मोनो गासैखौबो बे सृष्टि खालामबाय स' बिनिफ्राय जों सोलोंनो हाबाय there is two reason one reason जाहैबाय God is great जोंनि इसोरा बियो महान गासैबो मोदाय दावदायनि बियो above all God and goddessesफोरनि बियो above all गोजौआव king राजा आरो second number reason जाहैबाय God is creator बियो सोरजिग्रा बे गासैखौबो सृष्टि खालामबाय नुनो मोननाय दाउसिन दाउला जिब जुनार गासैखौबो बियो सृष्टि खालामबाय so we worship God because he is great जों बिखौ सेवा खालामो सिबियो खुलुमो मानो बियो जोंनि महान we worship God nature is God creator जों बिखौ सिबियो मानोना बे इउनिभार्स नेचारा बिजों सृष्टि खालामजानाय दायो आं मोनसे स्ट'रि खोन्थानो सानबाय जाय स्ट'रिया एकदमबारे बियो जादुगिनाय दे सासे राजा दंमोन बिनि मुङा जाहैबाय किं केना बिथाङा इंलेन्डनि राजामोन दे स' बे किं केनाना 1016 AD निफ्राय 1035 AD सिम बियो रायजो राजा मोनदोंमोन 90 बोसोर दे 19 years So बिथाङा इंलेन्डनिल' राजा नङामोन जेब्ला जों मेपआव नायो अब्ला जों नुनो हागोन बिथाङा माखासे हादोरफोरनि बियो राजामोन डेनमार्क नरवे स्वीडेन जेब्ला जोङो मेपआव नायगोन बेफोर कान्ट्रिफोरा खाथि दे स' बिथाङा मोनब्रै कान्ट्रिनि बियो राजा जादोंमोन बै समावथ' गुबुन गुबुन कान्ट्रि हादोरफोरखौ केपचार खालामनानै रायजो खुंदोंमोन दा किं केनानाबो इंलेन्ड डेनमार्क नरवे स्वीडेन नालाय बे मोनब्रै कान्ट्रिखौहाय केपचार खालामनानै रायजो खुंदोंमोन जाहैबाय बे ओरैबायदि इसोर गिग्रा सासे गियाननि व्यक्तिमोन गुगोलाव सार्च खालामना नायनोसो मोनगोन दाने बै नागरिकफ्रा मानसिफ्रा दाने बेखौ ओरैबायदि खुलुमनो हमबाय इसोर बायदि खुलुमनो हमबाय किं केनाखौ So मानसिफ्रा इसोर बायदि खुलुमनो हमबाय किं केनाखौ मिथिगौ आं इसोर नङा जोंहा बे सासेल' इसोर नङा बेखौ जों खुलुमनांगौ दाने बयबो बेखौसो इसोर बायदि खुलुमबाय बै समनि मानसिफ्रा दाने बियो माबोरै बुजिहोबावनाय बै मानसिफोरखौ आं माबोरै बुजिहोबावनाय दाने किं केनाखौ मोनसे आइडिया गोसोखांबाय दाने बिथाङा गावनि माखासे मेजेस्टि बोलोग्रा गावनि आखान्थिफोरखौ लानानै राजानिथ' मेजेस्टिफोर थायो दाने सान्थ्रिफोर थायो बेखौहाय नोजोर होग्रा प्रटेक्सन खालामग्रा दाने बिसोरखौ लाबाय ओमफ्राय माखासे जायगानि गोरों गोराफोरखौ लानानै मोनसे लैथोआव थांबाय सोर बिस बेरायखो ओरैहाय जायफ्रा फरायबाय साउथआव नायफ्रा नुबाय ने सार बिस लैथोआ गुथाल जायोब्ला खाबुङावहाय दोहौ जानानै फैयो जायफ्रा बेरायदों बिथांमोनहा एक्सपिरियेन्स दङ स' किं केनाना गासैखौबो बै लैथोनि गुदुङाव लानानै थांनानैहाय बियो बै लैथोनि बे दैखौहाय बियो खामान होबाय ओइ लैथोनि दै नोङो आबुङाव दोहौ जानानै आंनि गाननाय जोमनायखौ सिफावफैनो मोननाय नङा सिफैनो मोननाय नङा सिखौहा स' बियो खामान होबाय लैथोखौहाय फैनो नङा नोङो आंखौ सिफावफैनो मोननाय नङा बा लैथोनि दोहौआ बिनि बुंनायखौ मानियाखिसै दोहौ जानानै फैनानै गुथाल जानानै बिनि गाननाय जोमनाय गासैखौबो सिफोरजोबबाय स' बेजों बियो एक्सप्रेस खालामबाय बै खाथियाव जे नायगासिनो दङ ना बिसोरखौ एक्सप्रेस खालामबाय बिसोरहा नायदो जुदि आङो राजामोनब्ला आङो सासे इसोरमोनब्ला बै लैथोनि दोहौआ मानो आंनि बुंनाय खामानिखौ बियो लायाखिसै जोंहा सासेल' इसोर दङ जायहा बोलोग्रा इसोर दिनै बिनि बादिसो गासैबो सोलिनो गोनां जायो लैथोनि दोहौ बिफां लाइफां जिब जुनार गासैबो बिनि खोथा बादिसो मानिनो गोनां जायो होननानै बियो बिसोरखौ बुजिहोनायसै बे समनिफ्रायनो किं केनाना राजाफोरखौ मुकुट गानो दा ने बे मुकुटखौ बै बालाबारियावहाय बियो फुनानै गारहरनायसै बियो बुङासै आङो राजा नङा जोंहा सासेल' राजा दङ बोलोग्रा इसोर बेखौल' जों खुलुमनांगौ आमेन जोङो बे बोलोग्रा इसोरखौल'सो जोङो खुलुमनि दानिया जोङो नायनि थ्री एस्पेक्ट अफ कमिउनिटि वर्शिप अके जोङो फार्स्टआवनो नायगोन जाहैबाय मोनथाम एस्पेक्ट जों नायनि थ्री एस्पेक्ट
of community worship. First जों नायदों जाहैबाय rejoice, joy, rejoice ना बुङोब्ला रंजानाय, रंजानाय. दानिया जों फैदिनि 1 and 2, 1 and 2 आवहाय जों फैदि. सामसा ओरैबायदि beautifully जोंखौ फोरोंदों worshipनि बागैहाय. जों फरायनि 1 and 2. Rejoice, first number aspect, rejoice जों नायनि. बेयाव बुंदों, oh come, let us. बेयाव plural, singular नङा दानिया. Let us ना बुङोब्ला फै जों. बेयाव जों मोननो हाबाय community worship. That means ज' जों worship खालामदों. Community worship. Oh come, let us sing to the Lord. फै जों फोरबोनि मुङाव मेथाइ खननि. Let us make a joyful noise to the rock of our salvation. फै जोङो जोंखौ बासायग्रा गोजौ अन्थाइनि सायाव गोबारै रंजानि होननानै बुंदों बर' बाइबेलाव. Let us come into His presence with thanksgiving. जोङो बिनि नुजानायाव जोङो बाख्नायनायजों जों बिखौ बाख्नायनि. Let us make a joyful noise to Him with songs of praise. बिखौ रोजाबनायजों जोङो बिखौहाय बाख्नायो. जोङो जेब्ला बिनि प्रेजेन्सआव फैयोनो, no matter as a human being, जोंहा मा थागोन? गोबां समस्याफोर थागोन ना थाया? थागोन. आं सासे फेमिलि, आं सासे मानसि, न'खर जानायनि आंहा समस्या दं. दा नोंसिनि कन्टेक्सआव रायलायनि, फरायनायनि समस्या, गाननाय जोमनायनि समस्या, नङा? सब जोंहा थायो. नाथाय जोङो जेब्ला बिनि प्रेजेन्सआव फैयो, no matter whatever you have, lay aside everything. गासैखौबो नों साइडआव दोन, but we have to rejoice. जोङो बिनि प्रेजेन्सआव फैयोब्ला जोङो रंजानांगौ. दिनै जोङो नुयो जोंनि गिर्जाफोरावहाय, जोंनि बेबायदि मिशनफोरावहाय सोरबा सोरबा ओरैबायदि दङ, फैबाय गिर्जायावहाय आराम जिरायना थाफैग्रा दंना गैया? जेबो रोजाबाबो मोनाबो बर' नायबाय थागोन आरो मानसिनि रोजाबनायखौ. बाट दिनै इसोरनि रावा जोंखौ फोरोंदों जाहैबाय, जेब्ला जोङो बिनि प्रेजेन्सआव फैयो, जोङो आखाइ खबनायजों, दामनायजों जोङो बिखौ बाख्नायो, सिबियो जों नांगोन. That means खौसेथि, community worship. Let us नांगोन, फै जों बेनि उनावहाय जोङो गोबारै जोङो बिखौ बाख्नायो. Noise नांगोन इंलिसावहाय, shouting, shouting. जोङो बेबायदि worship खालामनो नांगोन. सोरबा सोरबा ओरैबायदिबो दङ, वाव बिसिने टिम दङलै, थु नायनो थांनि, वाव नै बिसोरो जा मोजां रोजाबोलै, नै नायनोसो थाङो आरोखि. गावगाजे बाख्नायनांगौ, सिबिनांगौ बे नङा. ओमफ्राय ओरैबायदि ग्रुपनि मानसिफोर दङ, गिदिर गिदिर प्रग्राम जायोब्ला, कमिउनिटि वर्शिप कनफारेन्सफोर जायोब्ला, बाइबेल ट्रेनिंफोर जायोब्ला, थोलै गाननाय जोमनाय नायनो थांनि, वाव बिदिबो दङ, नै गाननाय जोमनायसो नायनो थांनि. बाट बाइबेला जोंनि बेखौ फोरोङाखै. जों जेब्ला बिनि प्रेजेन्सआव फैयो, नो मेटार जों गासैखौबो दोननानै जों बेनियावहाय बाख्नायनो, सिबिनो थांनांगोन. आङो बुंनो थाङाखै इन्सट्रुमेन्ट एरिखौ जोंनो नांगौ, ने नङा? खायसे इन्सट्रुमेन्ट दामनाय देनायखौ नायनो थांग्राबो दङ. नो, worship is not the main center. बेखौ गोसोआव दे. Worship is not the main center. Worship is only God's center. वर्शिपआ मानसिजों बानायजानाय नङा. वर्शिपनाया, खुलुमनाया इसोरजों बानायजानायसो. स' बेखायनो जों इसोरनि बादिसो थानांगौ. मानसिफ्रा मा खालामबाय? गावसोर क्रिएट खालामबाय वर्शिपखौहाय. Worship is not the main center. Worship is only God's center. जों जेब्ला किं डेभिडखौ नायो, राजा डेभिडखौ मिथिगौ दा? जेब्ला आर्क अफ द कभेनेन्ट, लदाइनि बाक्सुखौ जेरुसालेमाव लाबोदोंमोन, अब्ला किं डेभिडआ ओरैबायदि बाज्ल' मोसादोंमोन. बियो सासे राजाब्लाबो, मिथिबाय? ओमफ्राय बिखौ नुनानै बिनि हिनजाव सल राजानि फिसाजोखौ बियो हाबा खालामदोंमोन दे. माइकेल होननानै बुङो, सोरबा सोरबा मिखाएलबो होननानै बुङो. माइकेला बिखौ खिरखिनिफ्राय नुहरबाय गावनि फिसायखौहाय. राजा बियो मानसिफोरनि सिगाङाव ओरैबायदि मोसादों, बियो लाजिबाय गावनि फिसायखौ. दाने इयुनावहाय मा बुंगोन बियो गावनि फिसायखौ? डेभिड, नोङो सासे राजा जाना मिथियाखिसै नामा? बे एकदम नंखाय बाखाय मानसिफोरनि सिगाङाव माथो बाज्ल' मोसादोंमोनलाय होननानै बुंबाय. बे समाव डेभिडआ मा बुंनो मिथिगौ? नो, आं मानसिफोरनि थाखाय मोसायाखै, बाज्ल'आखै, आङो जोंनि बोलोग्रा इसोरनि थाखायसो आङो बाज्ल'दों, मोसादों. स' दिनै जोंबो बे बोलोग्रा इसोरनि थाखायसो जों फैदों, सोरबा सासेनि थाखाय जों फैयाखै. बबेबा इन्सट्रुमेन्टखौ बा सोरनिबा दामनाय देनाय रोजाबनायखौ जों नायनो फैयाखै. गोसोजों जों इसोरखौहाय सिबिनो, खुलुमनो थाखायसो जों फैदों. बेनिखायनो I want to encourage to all of you,
When we come into His presence, जों लाबोनि प्रेजेन्सआव फैयो जोङो बाखनायनि सिबिनि जोङो रंजानि खौसे कमिउनिटि वर्शिप जोङो रंजानि गावजों गाव नायज्लायनायजों नङा एथुलायनायजों नङा बाट जोंनि गोसोखौ इसोर होनानैहाय जोङो रंजानि दाने सेकेन्ड नाम्बार एस्पेक्टआ जाहैबाय रेफरेन्स एन्ड वर्शिप होनना बुङोब्ला गुरै मानियैहाय बेखौ सिबिनायखौ रेफरेन्स एन्ड वर्शिप होनना बुङो दानिया जों फरायनो दे दानिया जों फैनि 6 and 7 आवहाय जों फैनि बेयाव बुंदों ओ कम लेट अस बुंदों फै जों worship and bow down let us kneel before the Lord our maker bow down माने गंलायनाय गुरै जानाय kneel before God हान्थु खरायनाय आं बेखौ बुंनो थाङाखै एक बासेन फैबाय फैनानैहाय हान्थु खरायना बेखौ सिबिबाय थानांगौ आं बेखौ बुंनो थाङाखै जेब्ला जों बिनि प्रेजेन्सआव फैयो let us bow down जोङो गावखौ गुरै खालामनि माहि जोङो बेखौ सिबिनि सोर बुंदों worship is only noise shouting दामनाय देनाय बाज्ल'नाय मोसानायजोंल' this is not the only worship there worship is not only shouting jumping clapping not only that बेल' नङा बेजों लोगोसे जों मा खालामनांगोन reverence and worship माहि गुरै means नोङो गोसोखां दोननो फैदोंबाय इसोरा आंनो दिनै नों मा बुंबाय बुंनाङा दिनै नोंसिनि कन्टेक्सआव रायज्लायोब्ला इसोरा नोंसोरखौ गोसोआव दैदेनना लाबोबाय मोजां जायगायावहाय बेखौ इसोर जगायनायखाय जों नोंसोर फैना फैबाय बेना ने गानो जोंनो होदोंना होआखै इसोरा होदों नोंसोरो जानो लोंनो थाखाय इसोरा प्रभाइड खालामनांगोन बे जोंनि प्रभिजन ने इसोरा स' जोंनि न'खरफोराव नायोब्ला जेरै गोदो मामोन न'फ्रा हाजों लुनाय नङामोन हाजों बानायनाय दा दायो मा जाबाय हाखानि न' टाइल्स वाव जों गोदो साइकेल सालायोमोन थाबायोमोन दायो जों मा मोनबाय गारि मोनबाय बाइक न'खर स्कुटि दङ मोजां जेनिबो आंखाल गैया सोर होदों इसोरासो होदों जोंनि न'खरफ्राव जोंनि फिसाफोरखौ मा खालामदों इसोरा PhD खालामदों डक्टरेट खालामदों MA पास जादों BA पास जादों मेट्रिक पास जादों इसोराव बिबाय थादोंमोन नोंसिनि मामि बाबाया ने सोर जगायदों इसोरासो गोसोजों सानदों गावबा गावनि गोसोजों इसोरा आंनो बिदि जगायनांगौबा इसोरा नों गोसोजों रायलायनाय that means reverence and worship खालामनो नांगोन reverence and worship for he is our God बियो जोंनि इसोर होनना बुंदों and we are the people of his pasture and the sheep of his hand जोङो बिनि गुनजानाय मानो मेन्दा हिसाबै इसोरा जोंखौ ओरैबादि आदर गोजोनै जोथोनैहाय जोंखौ बुंगासिनो दं खोनाङा जोंनि इसोरा जोंनि गाहाम लावखार खोनाङा जोंखौ ओरैबादि बुंगासिनो दङ फै जों बिनिखायनो जोङो बिनि बुंजानायावहाय जोङो थानानैहाय जों इसोरखौ जों खुलुमनि दानिया 3 नाम्बार एस्पेक्टआ जाहैबाय रेसपन्ड साउथिंजोंल' नङा रेफरेन्स एन्ड वर्शिपजोंल' नङा एस वेल एस बेजों लोगोसे जोङो मा बुंनांगोन रेसपन्ड होननानै बुङोब्ला बर'आवहाय होनाय जुदि जोङो इसोरखौ बाज्ल'नाय मोसानायजों दामनाय देनायजों बेखौ सिबियो बेबो कमप्लिट नङा रेफरेन्स एन्ड वर्शिप खालामो बेबो कमप्लिट नङा बाट जोङो मा खालामनांगोन रेसपन्ड जोङो एप्लाइ खालामनांगोन दैट मिन्स जोंनि आखुजों साननाय हनायजों मावनाय दांनायजों जोङो गावखौ नुजाहोजानांगोन प्रेक्टिकेलि जों बेखौ नायनांगोन बिथाङासोलै नंगौ हिसाबै सासे फिसाज्ला माथो नोंनि आखल आखुजों नुजागोन नोंनि रायलायनाय थाबायनायजों नुजागोन दैट मिन्स दिस इज कल्ड रेसपन्ड जों अब्ला नायनि गोलाव जादोंमोन बेखौ फरायला बेखौ रेसपन्ड बे 3 नाम्बार एस्पेक्टखौहाय 8 निफ्राय 11 सिमावहाय बेवहाय बुंदों do not harden your hearts as at Meribah as on the day at Massah in the wilderness आं बेखौ फरायना दोनबाय बेखौहाय स' जोंनि इजराइलफोरनि खोथाखौ दसे सम गोसोखांनि इजराइलफोरखौहाय मसेसा दैदेनदोंमोन इजिप्टनिफ्राय मसेया मारुं गोरान फोथारबारियावहाय दैदेनबोदोंमोन इजराइलफोरखौहाय बे समावहाय इजिप्टनिफ्रायनो लानानैहाय बिसोरो सोमोनांथाव खामानिखौहाय इजराइलफोरा नुदोंमोन 10 प्लेगखौ मिथिया नोंसोरलाय
And somonaंथाव इसोरा मसेस एन्ड एरननि गेजेरजों मसे आरो आरननि गेजेरजों मावदोंमोन। स' बेबायदि सोमोनांथाव खामानिखौ इजराइलफोरा नुदोंमोन आरो जेब्ला बिसोर मारुग्रान फोथार बारियाव दंमोन बेखौ बोजादोंमोन इजिप्टनिफ्राय मिस्र देशनिफ्राय गोजा सारफोरखौ मसेया लावथिजों बुना खावनै लाना जाहैदोंमोन। जादों दा बिसोर बारनो हादोंमोन गोजा सारफोरखौ सोमोनांथावखौ नुदोंना नुवाखैमोन? नुदों। ओमफ्राय बिसोरो माना होननानै जगायना होदोंमोन। नोंसोर उनाव मोनगोन नोंसोरनि टिचार जोंनि मिसफ्रा फोरोंगोन नोंसोरखौ माना जगायना होदोंमोन। बिसोरनि गाननाय जोमनाया 40 बोसोरावबो जिलाङाखैमोन मोनलाङाखैमोन। सोमोनांथाव। ओमफ्राय बेवहाय जायगानि मुं मख'दों मासा एन्ड मेरिबा होननाय बे जायगायाव दै गैयामोन जाहैबाय। दानिया दै गैयिखाय बिसोरो ओरैबायदि खुद्रिबाय मारगारिं खालामबाय मसे एरनखौहाय नोंसोरो जोंखौ बमा लाबोदो जोंखौ सिथाबनोसो लाबोबाय जोंनि आजौ आजै जोंनि मोसौ मोसाखौ सिथाबनोसो लाबोबाय होननानैहाय बिसोरो दाबि खालामबाय। बिनि सोलायै जोङो होजोंनो थानाया साबसिन नङामोन बियो जोंना होननानै खुद्रिबाय। जों लिटारेलि जों सानहरनि एसे मानसि हिसाबैहाय जोङो माखासे रिफरेन्स बुकफोर फरायब्ला जों नुयो सोरबाबा बेबायदिनो लावथिफोर लाबाय अन्थाइफोर लाबाय बिसोरखौ खुबैथाबदों मसे एरनखौहाय। नंगौना लिटारेलि सानहर गोबां मानसिफोर दं थावजेन गुबुन गुबुन माइनि मानसि जानो हागौ सोरबाबा अन्थाइ लानानै खुबैनायसो मसे एरनखौहाय। नाथाय इसोरा बे बिसोरनि खुद्रिनायखौ नुनानैहाय मसे एरननि गेजेरजों बेसेबांबा खोलो जोबनो गैयै दैखौहाय बोहैहोबाय। उनावहाय बे जायगानिफ्राय बिसोरो थांनोसो बालायबाय। नै बेबादि सोमोनांथावखौहाय बिसोरो नुदोंमोन। अब्लाबो बिसोरो गावसिनि गोसोखौ हारदों गोरा खालामदोंमोन सोर इसोरालाय होननानै इजराइलफ्रा बावगारदोंमोन जाहैबाय। दिनै बेजों जों सोलोंनो हायो। जों बेजों मा सोलोंनो हायो? दिनै जोंबो जोंनि गोसोखौ गोरा खालामनो खालामाखै खालामदों दा ने? जों इसोरनि बेनि प्रभिजनखौ जों नुबाय। इसोरा आंनि न'खराव जगायना होबाय आंनि बिमा बिफानो डिग्री खालामना होबाय। दिनै आंखौ मेट्रिक पास खालामबाय आंखौ बे BTS स्कुलसिम आंखौ दैदेनना लाबोबाय। आंनि जानो गैयामोन इसोरा आंनो होबाय। आंनि गाननो जोमनो गैयामोन आंखौ आर'ज खालामदोंमोन आं मोननो हाबाय। दानि इसोरनि प्रभिजनखौ जों मोनबाय बेनि जगायनायखौ। अब्लाबो जोङो बेखौहाय बावगारनो बावगाराखै गोजान खालामदों दा जोंनि गोसोखौहाय जों बेखौ बावगारनो सोर इसोरालाय नै जों बेखौ बावगारनांगौ। जेब्ला जोङो बिनि प्रेजेन्सआव फैयो दिनैहाय सानडे हिसाबै जों बिनि प्रेजेन्सआव फैदों जेब्लाबो जों फैगोन बिनि प्रेजेन्सआव इसोर होनना जों बेखौ बुंनो सिबिगोन मेथाइ खनगोन बाज्ल'गोन गिटार दामगोन बाइबेल फरायगोन। नाथाय जेब्ला बिनिफ्राय जोङो बायह्रायाव थांगोन अब्ला जों बेखौ बावगारगोन सोरमोन इसोरालाय नै बेखौ जोंनि बाइबेला बुङाखै। जोंनि एकदम जाया जोंनो प्रफिट होनो हाया फिसा रायज्लायनायजों सोरखौबा रायज्लायनायजों गाज्रि साननायजों दिनै जोङो इसोरखौहाय जोङो बावगारनो गोरा खालामदों जोंनि गोसोखौहाय। बेनिखायनो जोङो बेनिफ्राय जोङो गोजानाव थानांगोन। बेनिखायनो लास्टआव बुंगोन दे 11खौ नायलाय नोंसोरो 11खौहाय Therefore I show in my blood they shall not enter my rest होनना बुंगोन। बेनिखायनो आङो बिसोरनि सायाव आंनि रागखौ दोनबाय बिसोरो बै गोजोननि जायगाखौ मोनहैनाय नङा होनना बुंदों। टु काइन्ड अफ रेस्ट मोननै रोखोमनि रेस्ट दङ बेवहाय आङो बुंनि बेखौ बुंना होजोबनायसै। मोननै रोखोमनि रेस्ट इजराइलफोरा जुदायारिफोरा गावसिनि गोरा गोसोनि थाखाय मानो गोरान फोथार बारियावहाय बिसोरो रेस्ट गोजोननायखौ मोननो हायाखैमोन। मानो इसोरखौहाय बिसोर बावगारनो हमदों। सोमोनांथाव खामानिखौ नुब्लाबो बिसोरो नुवाखै बायदि खालामनायखाय इसोरा बिसोरखौ राग जोंदों। राग जोंनानै बिसोरो जिबौफोरजोंनो सौथाबलाबायनानै थैदों। मिथिबाय? अनलि मसेयाबो हाबहैनो मोनबावाखै बै गोजाननि जायगा कानानावहाय मसेयाबो सहैयाखै। जसुवाजों कालेबजोंल' सहैदों। ओमफ्राय बे बिसिनि आजौ आजै फिसाफ्राल' सहैनो हादों। बिसिनि बिमा बिफाया गासैबो मारुग्रान फोथार बारियावनो थैजोबनो गोनां जादों। मानो? गावसिनि गोनां गोसोनि थाखाय बिसोरो संसाराव थानाय समावहाय बिसोरो गोजोननायखौ मोनाखिसै आरो बेजों लोगोसे
जे बेरेमेदैजों बुंफबनाय खानान होननाय हादोराव बिसोरो सहैनो हायाखिसै। फाइनाल रेस्ट मोनसे जाहैबाय गावसिनि गोरा गोसोनि थाखाय फैबाय थानाय समाव लामायाव बिसोरो गोजोननायखौ मोनाखै, रेस्टखौ मोननो हायाखै। मोनसे रोखोमनि रेस्ट बे जाहैबाय खानान, बेरेमेदैजों बुंफबनाय जे गोजोन जायगा, बेखौहाय बिसोरो मोनहैनो हायाखिसै। दा जोंनि जिबनावबो रिजायना नायनायनि थाखाय जेब्ला जों बे पृथ्वीयाव थांगोन, थानाय समाव जेब्ला जों इसोरनि प्रभिजनखौ मोननानैब्लाबो जों गोरा खालामगोन, अब्ला जोङो जोंनि संसाराव, जोंनि लाइफआव जों गोजोननाय मोननाय नङा। जों मिथियोना जोंनि न'खरफ्राव नुयो एकदम खावा खाथा, थोरसि खावलायना, जौ लोंनाय, बिफा बिसालानि गेजेराव, बिमा बिसानि गेजेराव, बिखुनजो बिहामजोनि गेजेराव खावा खालथा सानफ्रोमबो। मानो? नंगौबो इसोरखौ खुलुमनो रोङियावहाय बेफोर जादों जोंनि न'खराव, जोंनि नसुंसेनि न'खराव जानायखौ बिसोरो नुदों नुवाखै? नुदों दा? बेफोरखौ जोंनि न'खरखौहाय मानो? नंगौबो इसोरखौ खुलुमनो रोङियाव, बिनि लामाजों थाबायनो रोङियावहाय बे संसारावहाय रेस्ट, गोजोननायखौ मोनाखै। फाइनाल रेस्ट जों बयबो मिथियो, जोंनि फाइनाल रेस्टआव सोर रायजो, बेखौबो जों मोनहैनाय नङा फाइनाल रेस्टखौहाय। बेनिखायनो इसोरनि बाइबेला दिनैहाय जोंखौ फोरोंबाय, जेब्ला जों बिनि प्रेजेन्सआव फैयो, संसारनि दुखु दाहाखौ दसे सम दोनथ'नानै जोङो आखाइ खबनायजों, जोङो सावनाव फरायदोंमोन मालायारिफ्रा आरेंना थायो, गासैबो खबजोबो, रावबोजोंबो नायजानाय नङा, ओरैबायदि सिबियो बिसोरो। जेब्ला जों फैयो, नो मेटार, जोङो दसे सम दोनथ'नानै जोङो गोसो होनानै बेखौहाय जोङो सिबियो। ओमफ्राय सेकेन्ड नाम्बार रेसपेक्ट सोलोंबाय, रेफरेन्स एन्ड वर्शिप। बियो दिनै आंखौ मा खालामदों, बेखौ गोथौनो इसोरनि सोमोन्दो लाखिदों। फाइनालि रेसपन्ड, जोङो फिननाय जों होनो नांगोन। जोंनि मावनाय दांनायजों, आखल आखुजों, जोंनि थाबायनायजों, सोरखौबा अननायजों, सहाय होनायजोंहाय जोङो जोंनि आखल आखुखौ जोङो दिन्थिनि, बिसोर नंगुबै इसोरनि फिसाज्ला, नंगुबै इसोरनि फिसाजो जों बुंजानि। इसोरनि रावा दिनै जोंखौ फोरोंबाय बे साम्स 95 नि गेजेरजों। इसोरा जों साफ्रोमखौबो बोर आरो आशीर्बाद होथोंसै। जिसुनि मुङै आमेन।